वेलकम बैक टू आवर गार्ल चैनल फरायसा नोंथांमोन। तो दिनै जों नै भिडिअनि गेजेरजों क्लास 9 नि चैप्टार 12 खौ स्टार्ट खालामनो नागिरदों। तो नै भिडिअआ जोंनिया इंट्रोडक्शन बायदि जागोन। तो बे चैप्टारनि मुङानो जाबाय हिरननि मावसुलु। तो हिरन्स फर्मुला। तो जोबोद इजि। तो बे नोंथांमोना जुदि फरायदोंब्ला बुजिखानांगौ जानांगौ आरो जायफोरा फरायाखै भिडिअखौ मोजाङै स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। तो हिरन्सनि फर्मुलाखौ जोङो जेनेरेली जोङो बुंनो थाङोब्ला हाखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायाव जोङो बाहायनाय जायो। तो आं बेखौ इंट्रोडक्शन बायदियै डिस्काशन खालामनोसै। तो फार्स्टली आं मोनसे आखान्थिथाम आखिनोसै नैथिं चैप्टारनि नामखौ लिरना लाग्रोनोसै आङो। हिरन्स फर्मुला। आं चैप्टारनि नामखौ लिरना लाबाय। बेनिफ्राय बर' लिरोबा जोङो लिरगोन हिरननि मावसुलु। हिरननि मावसुलु। तो चैप्टारनि नामा जोंनिया बेनो। तो हिरन्स फर्मुला बा हिरननि मावसुलु। तो जों मिथिखागौ जे हमना ला मोनसे आखान्थिथाम लानोसै आंनिखौ। आखान्थिथाम माने मा बुजायो जोंनिया आखान्थिथाम जुदि जानांगौब्ला जोंनिया मोनथाम आखान्थि थानांगौ आरो मोनथाम खना थानांगोन। अब्लानो बेखौ मा होनगोन जोङो आखान्थिथाम होननानै बुंनाय जागोन। थामहिनबा नै मोनसे आखान्थिथाम बे मोनसे नै मोनसे आखान्थि बे आखान्थि खैथा जाखो 1 2 3 बेनिफ्राय खनायाबो नै खना मोनसे बे खना मोनसे बे खना मोनसे मोनथाम खना थायो नालाय। तो बेनिखायनो बेखौनो जोङो होनो आखान्थिथाम। तो हिरन्सनि फर्मुलाखौ जोङो बे आखान्थिथामनि दब्लायथिखौ दिहुननो कारणे जोङो बाहायनाय जायो। तो जोङो जुदि आखान्थिथामनि जेनेरेल फर्मुला जुदि दब्लायथि दिहुननायनि जेनेरेल फर्मुला हिसाबै नायोब्ला जोंनि जेनेरेल फर्मुलाया मा जेनेरेल फर्मुला नैबे मा जोंनिया आखान्थि दिहुननायनि आङो जेनेरेल फर्मुलाखौ लिरना होनोसै। आखान्थिथामनि दब्लायथि इक्वल टू जोंनि जेनेरेल फर्मुलाया मा इक्वल टू हाफ इनटू जौथाय इनटू हासा। नैबे जाबाय जोंनिया स्टैंडार्ड फर्मुला। माने बेखौ जोङो मिथिखायो आरोना गासैबो जों बेखौ मिथिखायो। तो दा नै मोनसे आखान्थिथामखौ लायोब्ला ए बी सी। तो बेवहाय नाय जोङो जुदि नै मोनसे थोंगोर आखियोबा जौथाय आखिबाय हमना ला नैखौ आं मा आखिखो ए डी खौ जौथाय आखिबाय। अब्ला नै फर्मुलाखौ बाहायबा नै ए बी सी आखान्थिथामनि जुदि दब्लायथि दिहुननांगौबा जोंनिया माबायदि जागोन हाफ इनटू जौथाया मा जागोन जौथाया जोंनिया जागोन ए डी बिनिफ्राय नैखौ जौथाय लाबा जोंनि हासाया मा जागोन बी सी। तो नैबे जाबाय जोंनिया नर्मेल फर्मुला। तो दा हिरन्सनि फर्मुलाखौ जोङो ओरैबायदि दिहुनगोन जे जोंनाव बेवहाय जोंना जौथाया गैयाब्लाबो जागोन। तो बेखौ जोङो एसे सावरायदोनिसै। तो हिरन्सनि फर्मुलाखौ आं दा नैथिं खालामदोनिसै। नैबे दा आं हिरन्सनि फर्मुलानि थाखाय आङो मा खालामखो सावगारि मोनसे आखिलायबाय। बेखौ आं मा होनसै पी क्यू आर होनोसै। तो नाय पी क्यू आर दा हमना ला बेवहाय जोंनिया मा गैया जौथाय गैया। तो ना जोंनिया बेयाव जौथाय गैयाबाबो जों मा खालामनो हागोन इजिली हिरन्स फर्मुलाजों जोङो बेखौ दिहुननो हागोन। तो दा हिरन्स फर्मुलाया जाबाय जोंनिया हिरन्स फर्मुला आं बेवहाय लिरनोसै लोगोफोरनियाव मा लिरनोसै आङो हिरन्स फर्मुला लिरबाय आङो बेवहाय हिरन्स फर्मुला लिरनानै आङो हिरन्सनि फर्मुलाखौ लिरना होनोसै आखान्थिथामनि दब्लायथि इक्वल टू हिरन्स फर्मुलाया माबायदि जागोन आखान्थिथामनि दब्लायथि इक्वल टू रूट ओभार जागोन एस माइनास ए एस माइनास बी एस माइनास सी। तो दा बेयाव आं बुजायगोन दा नोंथांमोननो आं दा फर्मुलाखौ जास्ट लिरना होनाय जाबाय। तो बेवहाय एस आ मा बुजायो ए आ मा बुजायो बी आ मा बुजायो सी आ मा बुजायो। तो बुजिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। तो फार्स्टआव
s इक्वल टू जों बुजियो s इक्वल टू खाव सोरगिदिं सीमा खाव सोरगिदिं सीमा s इक्वल टू मा खाव सोरगिदिं सीमा तो बेखौ s खौ दिहुननायनि फर्मुलाया जाबाय जोंनिया इक्वल टू मा फर्मुला जोंनिया a प्लस b प्लस c बाय 2 तो दा s दिहुननांगौबा जोङो बे फर्मुलाखौ बाहायगोन तो दा s माने बुजिबायना s खौ माबोरै दिहुनगोन जोङो s नि मानखौ जों मोनगोन a प्लस b प्लस c बाय 2 बेबायदिखौ खालामबानो जों s नि मानखौ मोनगोन दा a b c आ मा दा बेखौ जों बुजिलायनोसै तो a b c आ जाबाय आखान्थि मोनथामनि मानफोर जेरैबायदि आं दा नै a b खौ हमना ला नैखौ a लाबाय बिनिफ्राय नैखौ b लाबाय नैखौ c लाबाय तो बेनो बुजायबाय जोंनिया a b c माने आखान्थि मोनथामनि लावथाय बा डिस्टेंस दा नैबे नाय p q आखान्थिनिखौ जों मा हमखो डिस्टेंसखौ a दानियाव a गैयालासिनो हमना ला नोंनो कुइसनाव जेब्ला जोङो मेथ्स खालामगोन बेवहाय नोंथांमोना बाबो थानाय जायखिजाया मोनसे भेलु थागोन आरोना मान मोनसे थागोन तो बेबायदि होनाय थागोन तो बेनि उनाव नैबे b नैबे c हमबाय आङो तो बेनो बुजायदों आरोना तो दा जोंना इजिलि जुदि जोङो मोनसे आखान्थिथामनि जुदि मोनथाम आखान्थिनि मानफोरा जुदि जों होनाय थायोब्ला जों बेनि दुब्लायथिखौ जोङो मा फर्मुला जों बाहायना दिहुननो हायो हिरन्स फर्मुला जों बाहायना दिहुननो हायो बाट नाथाय जोंनिया जेनेरेल फर्मुला जुदि दिहुननो थाङोब्ला नोंथांनो मा नांगोन जोंनो मा नांगोन जे जौथायखौ जोंनो पारपेन्डिकुलारखौ नांगोन लोगोसे जोंनिया माखौ नांगोन बेसखौ नांगोन तो नैनिया जोंनिया हिरन्स फर्मुलाया जेबो नाङा जास्ट माखौ नांगोन आखान्थि मोनथामखौ नि मानफोरखौ थाबोलानो जोङो हिरन्स फर्मुलाखौ जोङो बाहायनानै खालामनो हागोन स सिम्पल ना लोगोफोर तो ना बेबायदिनो आरोना तो फर्मुलाया जाबाय बेखौ गोसो लाखिबाय नै मोनसे फर्मुला तो नै मोनसे फर्मुलायानो आरोना नै मोनसे फर्मुलाखौ गोसो लाखिबानो नोंथाङा बेनि हिरन्स फर्मुलानि जायखिजाया मेथ्सखौनो खालामनो हागोन तो नैनि बुजिनो गोनां फर्मुलायानो जाबाय जोंनिया बेखिनियानो आरो जोंनिया बे नै फर्मुलाखौ गोसो लाखिबानो जाबाय जे आखान्थिथाम हिरन्स फर्मुला बायदि मा जागोन जोंनिया लुट ओभार s होल इनटू s माइनस a s माइनस b s माइनस c जेराव s आ खाव सोरगिदिं सिबा बेनिफ्राय a आ जाबाय जोंनिया नैया आखान्थिफोर आरोना बेखौ आं लिरना होनाय जादिया a b c आ आखान्थिथामनि आखान्थिफोर होनना लिरजागोन आरोना निउ लिरजाबा जेराव a, b, c आ आखान्थिथामनि आखान्थिफोर तो बेखौनो जास्ट लिरना होबानो जाबाय तो बेखिनियानो बुजिनो गोनां तो नेक्स्ट चैप्टाराव माने नेक्स्ट पार्टआव नेक्स्ट पार्ट भिडिअ जोङो 12.1 खौ जोङो सावरायगोन तो भिडिअखौ नोंथांमोना जुदि नेक्स्ट पार्टखौ थाबैनो बनायनांगौबा कमेन्टनि थ्रुजों खिन्थाहरबानो जाबाय नोंथांमोननि आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक हो आरो लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय तो गोजोन्थों लोगोफोर बाय बाय